गिबियावनो बयखौबो बड' निउस इउटुब चेनेलनि गोदान खौराङाव बरायबाय। नोंथांमोननि थाखाय बे समाव माखासे खौरां लाबोदों। भिडिअखौ जोबजासे नायलांनो दाबाव आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामना बेल आइकनआ अलाव होनानै ला आरो भिडिअखौ लाइक कमेन्ट शेयार खालामनो गुरै खावलायबाय। दानिया फैदो दिनैनि खौराङाव। गिबि खौराङाव दङ उदालगुरि जिल्ला बिपिअ दोलोआ फेक गावथारनाय जाथायखौ मुगैदों। उदालगुरि जिल्लानि सिङाव जालांनाय एनकाउन्टारखौ लानानै नखरा दिनैसिम नांथाबनानैब्लाबो गोथै सहखौ मोननो हायाखै। बोखांदोंब्लाबो नखरनो दासिम गथायना होआखै। बेखौ लानानै उदालगुरि जिल्ला बिपिअ हानजानि मावखुलियाव एमसिएलए प्रेस मोसाहारि आरो उदालगुरि जिल्ला बिपिअनि आफादगिरि आरो आगुनि बारग' मन्त्रि रेहन दैमारि बिथांमोना खौरांगिरि मेलनि गेजेरजों जाथायखौ गोख्रों रावजों सोंखारदों। लोगोसे दाय गैयै दिम्बेश्वर मोसाहारिखौ गावथारनायखौ थाबैनो नायबिजिरना आयेननि मददजों नखरनो थार न्याय होना नखरखौ रांखान्थियारि मदद होनो आरो नंखायै गावथारनाय पुलिसफोरखौ गोख्रों आयेननि साजा होनो दाबि दैखांदों। लोगोसे बिथांमोना गोथै सोलेरखौ नखराव थाबैनो हरनोबो दाबि खालामदों। गोथार बाथौ थानसालियाव सिखाव हाबदों। उदालगुरि जिल्लानि NH-15 नं माहारि राजा लामाजों नांथाबना थानाय समायना रमायना नायल' जाल' गंसेल' रौता आन्सलिक कमिटि अल बाथौ महासभानि थानसालियाव सोरबा सिनायमोनै दुथां सिखावफोरा हाबना मुवा बेसाद लाइ लथरफोरखौ आद्रि खालामदों आरो माखासे गोनांथार मुवाफोरखौबो खावदों होनना मिथिनो मोन्दों। दाय गैयै दिम्बेश्वर मोसाहारिनि गावथारनायखौ नायबिजिरनो गिबि मन्थ्रिया CIDनो बिथोन होबाय। माखासे सान सिगां उदालगुरि जिल्लायाव पुलिसनि नंखाय एनकाउन्टार खालामनाय जाथायाव बाक्सानि दिम्बेश्वर मोसाहारिया जिउ गोमानाय जाथायनि सायाव गिबि मन्थ्रि हेमन्त बिश्व शर्माया CIDनो संदाननो बिथोन होबाय। जाथायाव भुगिनांनाय दुखुनि नखरा आसाम सरकारनिफ्राय थार बिजिरनाय होनांगौनि दाबि खालामदोंमोन। नखरनि दाबिखौ गनायना जाथायनि सायाव सैथोखौ बिजिरनो हानाय बायदियै गिबि मन्थ्रि बिथाङा CID नायबिजिरनो बिथोन होयो। आसामनि मुंदांखा इउटुबारखौ पुलिसा हमबाय। गवालपारानि इउटुबार मुस्ताफिजुर रहमानखौ आसाम पुलिसा एरेस्ट खालामबाय। जगिघ'पा पुलिसा बिथांखौ हमदों। खौरांनि बायदिब्ला उन्दै गथ'सा जिल्ला रैखाथि बिबानगिरि तन्जित चौधुरीनि गोख्रों नोजोर होनायाव बिथांखौ हमदों होनना मिथिनो मोन्दों। लोगोसे बिथांनि बिलासि गारि नथि पत्रखौबो पुलिसा जब्द खालामदों होनना मिथिनो मोन्दों। मख'नो गोनांदि इउटुब मिउजिक भिडिअफोराव उन्दै गथ'साफोरखौ लाफाना खामानि मावनायनि सायाव गोख्रों अजद सिखांदों। बे अजदावनो बिथांखौ पुलिसा हमबाय होनना मिथियो। दानिया फैदो गुबुन मोनसे खौराङाव। BPMनि आफादगिरि BTCनि बारग'सिम हाग्रामा महिलारनि गेदेर अजद। बिटिआरआव बाजारा जोबोद गाज्रि जाबाय। बिटिआरआव मुवा बेसाद बायनाय फाननायाव सुबुंफ्रा गोबां जेंनायाव गोग्लैबाय। दखानदारफोरनाव सोंना नाय बाजारा आगोलनि बायदि फाननो हाबावनो हाबावा। जोंनि जायगानि फिसा गिदिर फालांगिरि BTCआव गैला। बेखायनो BTCआव हानि दाम आरो दखाननि बेसादफ्रा फाननो हाला होननानै BTCनि बारग'सिम BPMनि आफादगिरि हाग्रामा महिलारि बिथाङा बे बाथ्राखौ मोनसे हाबाफारियाव बाहागो लाना बुंदों। उदालगुरियाव गोदानै लुफुंजानाय गथ'सा मिरु आरो बाउन्डारि वालखौ बेखेवदों। दिनै उदालगुरि जिल्ला 39 नं भैरबकुन्द BTC बियाब बरला प्राइमारिनि सिङाव थानाय एदेनबारि गेजेर फरायसालियाव थांनाय 2021 आरो 2022 मायथाइनि मावबिथांखिनि गेजेरजों गोदानै लुफुंजानाय गथ'सा मिरु आरो स्मार्ट बाउन्डारि फेन्सिं वाल बेखेवनाय हाबाफारि लादों। दिनैनि बे बेखेवनाय हाबाफारियावनो गाहाय आलासि महरै बाहागो लानानै बेखेवनानै होलाङो भैरबकुन्द ब्लक कमिटिनि गाहाय आफादगिरि मनज काक्लारि बिथाङा। रायजो राजाफोरनिसिम गाहाम खौरां। चिरां जिल्लानि सिङाव थानाय बिजनि सोहोरनि साहा 6 किल'मिटार जानथायाव थानाय बर' बाजाराव आयुर्वेदिक थेरापि सेन्टारखौ गासिबो सुबुंनि मोजांनि थाखाय गायसननाय जादों। बेनिखायनो माखासे साननि सिगांनिफ्रायनो सोरनिबा देहाया सानाय सुनायजों भुगिना दंब्ला फाहामथाय लाफैनो हागोन आरो गाहाम सावस्रि सुबुङाबो गावनि देहाखौ मोजां रिलेक्स खालामनाबो लानो हागोन। बिनि अनगायैबो जेरै सिं सानाय, हान्थु सानाय, मिजौनाय, मोदोम सानाय, जरा जरा सानाय, गोदना सानाय, पेरालाइसिस आरो जिन मोननाय बायदि बायदि गोबां प्रब्लेम गोनां सुबुंफ्रा फाहामथाय लाफैनो हागोन। सोरबाफोर बिथांमोना बेफोरबायदि जायखिजाया प्रब्लेम दंब्ला थोंजोङैनो 7086858977 बे जानबुं नाम्बाराव आबुं खौरां लाहरनो हागोन। दानिया फैदो जोबथा खौराङाव। गोनोखोआरि आदबजों मोसौ फिसा आजाय होनाय आरो गोबां बिबांनि गाइखेर दिहुननायनि सायाव सांग्रांथि हाबाफारि मेल खुंदों। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय सरायखला गोजौ फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव क'क्राझार भेटेनारि अफिसारनि बानजायनायाव आरो क'क्राझार इन्डास्ट्रियेल एन्ड कमार्शियेल डेभेलपमेन्ट कर्प'रेसननि मददजों आर्टिफिशियेल इनसेमिनेशन खाबरेलनि सायाव मोनसे सांग्रांथि हाबाफारि खुंदों। गोबां मोसौ फिसिग्रा आबादारिफोरखौ लानानै बे सांग्रांथि हाबाफारिखौ बानजायनाय जायो। हाबाफारिनि गेजेरजों गोनोखोआरि आदबजों मोसौ फिसिनाय, जोथोन लानाय, आदार जाहोनाय, भेक्सिनेशन बायदिसिना बिथिंजों लोगोसे एसेल' जायगायाव माबायदि गोबां बिबांनि मोसौ फिसिनायनि गेजेरजों गोबां मुलाम्फा मोननो हायो बेफोरनि सायाव सांग्रांथि होनाय जायो। हाबाफारियाव बाहागो लायो क'क्राझार ICDPनि अफिसार इनचार्ज डक्टर रहेश्वर बरा, भेटेनारि अफिसार SK नार्जारि बिथांमोना।